दिनै गलाघाट जिल्लानि नैबे सानखाथि बाजारनि लांगोनायाव दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि बेयाव सावरायमा बाथि सावरायमा बे जानो थांगासिनो दङ आरो दिनै जोङो बेयाव बानजाय आफादनि जि मावख' बेखौ बेखेवनानै लाबाय आरो बेखेवगिरि महरै जों बाहागो लादोंमोन दुलाराय बाथौ गौथुमनि मिरुनि लेङाइ आफादगिरि अमृत गयारि मानगोनां बिथाङा जोङो जोबोद मोनसे गोख्रों बानजाय आफाद बेयाव दानानै लादों बेलकान्त बसुमतारी आफादगिरि आरो गाहाय लेंथुमगिरि महरै जोङो जिबन बसुमतारी गलाघाट जिल्लानि भाइस चेयारमेन आइटिटिपिनि बिथांखौ गाहाय लेंथुमगिरि महरै लानानै बानजाय आफाद दानानै लादों आरो मोनफ्रोमबो दालाय आफादा बेयाव दानानै लाजाबाय बानजाय आफादनि दा बयबो साखाफारायै बेयाव खामानि मावगासिनो दङ जों मिजिंथिदों गलाघाट जिल्लायाव जोङो नायदों बेयाव मिरुनि मोनफ्रोमबो जोंनि माहारियारि आफाद जेरै बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद बे आफादफ्रा बेयाव मिरुनि बे खुंजाखांबाय आरो धोरोमारि आफाद हिसाबैबो दुलाराय बाथौ गौथुमनि सेमिनार बेबो जालांबाय बेजों लोगोसे दुलाराय ब्रह्म धर्म परिचालना समिति बेनिबो जि मिरु आफाद बेयाव जालांनाय जों बेखौ नुदों मोनसेल' नैबे दुलाराय बाथौ गौथुमनि बे जि सेमिनार लाइमोन आफादनि बे जानो बाखि दङमोन बेबो जानो थांगासिनो दङ फैगौ डिसेम्बर दाननि 27, 28 आरो 29 थारिखआव जिल्लानि जागोन आरो बाखिया मिरुनि 28 आरो 29 थारिखआव डिसेम्बरनि बे मिरुनि सावरायनाया बेयाव जागोन जों आसा थिदों बेयाव दुलाराय बाथौ सिबियारिल' नङा जोंनि गलायाव लोब्बा थानानै बानजाय आफादाव खामानि मावनो थाखाय बयबो थाब थिम जादों आरो दुलाराय बुहुमनिनो बाथौ सिबियारि बयखौबो गलाघाट जिल्लानि नैबे बानजाय आफादा बा गलाघाट जिल्लाया बिथांमोनखौ बरायनो थाखाय जोङो थियारि जाबाय आरो जों आसा थिदों नैबे जि सावरायमा जागोन बेयो जोबोद मोजां जागोन आरो जोंथ' बानजाय आफाद हिसाबै बेयाव रेकर्ड ब्रेकिं जों मोजां खालामनो थाखाय जोङो थियारि जादों आरो जोङो दा बेनिनो जोङो नैबे हाबाफारियाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो आसाम बिधान सभानि मानगोनां स्पिकार बिस्वजित दैमारि बिथांखौ हांख्रायनायनि बाथ्रा जों रायलायदों आरो जों थाबैनो बिथांमोनखौ थांनानै कनसेन्ट लाबोगोन आरो जों आसा थिदों जे गलाघाट जिल्लायाव नैबे दुलाराय बाथौ गौथुमनि जि लाइमोन आफादनि जि सावरायमा बेयो आबुं जाफुंसार जागोन आरो बेनि थाखाय मोनफ्रोमबो आफाद मोनफ्रोमबो जनगोष्ठी आरो मोनफ्रोमबो हारि माहारिया बेयाव ज' ज'यै जे बाहागो लागोन जों बेखौ मिजिंथिदों आरो हांख्रायनाया बेनो जोङो नैबे जिहेथु दुलाराय बेयाव हयथ' जों मिथिनायाव नेपालनिफ्रायबो फैगोन बेयाव बांलादेशनिफ्रायबो फैगोन त्रिपुरानि फैगोन वेस्ट बेंगलनिफ्राय बेयाव फैगोन दा गुबुन गुबुन जोंनि आसामनि अनगायैबो गुबुन गुबुन रायजोनिफ्राय बेयाव फैगोन आरो गुबुन गुबुन हादोरनिफ्रायबो बेयाव बाथौ सिबियारि बिथांमोना बाहागो लाफैगोन जा बिथांमोनखौ जाहाथे जों मोजां बेयाव रिसेपसन होनो हायो मोजां बानजायनो हायो दा बेनि थाखाय आङो जोंनि गलाघाट जिल्ला हिसाबै जोंनि जि गागि दुलाराय बाथौ गौथुम दङ जिल्लानि लाइमोन आफाद माइनाव आफाद आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन जोंनि हारि माहारिफोर जों बयबो ज' जानानै बिथांमोनखौ जोङो रिसेपसन होनो थाखाय जोङो रेडि जानानै थाबाय आरो आसा थिदों जे आफा बोराइ बाथौनि अननायाव जों बेखौ मोजाङैनो बारहोनो हागोन गोजोन्थों